दंमोन आंहाबो गोबां अननाय नोंनि थाखाय सना नुदोंमोन आंहाबो गोबां सिमां सना नोंखौनो लानानै दायो नों सना हरनि सिमां बायदि सिफायनानै थेर बेथेर खालामलांबाय आंनि अननायखौ गोरबोआव जुजाइनि अर बायदि खामोलांबाय नों सना बिखायाव नोंनो बुंदोंमोन सना नोंनो जोबथा आरो आंनि जिउनि जानानै थागोन अरायनि नाथाय नों थगायबाय सना आंखौ हारसिङै गाबनांनाय बिखायाव बख'हायै बोरलाजों थिर बायदि गावलांबाय आंनि गोरबो बिखाखौ खामग्लिहोलांबाय नों सना नों अन्थाइ बिखा सना नों थारैनो फोथाय खेबसे आंनि जिउजों गेलेलांबाय नों लाखिगोन नोंखौ सना जोथोनै आंनि गोरबोआव अननायखौ होगोन आं नोंनो सैथो आरो गोथारैनो सुजुगोन सिमां सना अननायनि दौलोजों नोंखौनो लानानैनो दोनगोन आं बिखायाव अरायबो नोंखौनो साजायनानै सना नों जेराव सना आंबो बेवहायनो लोगोआव थाफागोन नैबे गोरबोआव अरायबो अननाय लानानै नों जेरावखि थाया आंबो बावनो नोंजों लोगोसे हान्थिगोन नों आंनि जिउनि जिउसो सना आरो नों आंनि अरायनि थुलुंगागिरि जानानै था ओइ सना आंनि जिउनि जिउ नोंजों लोगोआव हान्थिनो आरो लोगोआव थाफानोसो जिउनि जादों नोंनि दुखुआव नोंनि प्रब्लेमाव नोंखौ हारसिङै दोननो नोंखौ मोजां मोनाखै आं नोंनो ओरैबायदि अननाय होबाय आं बेखौ फोरमायनो हाजोबनाय नङा खुगाजों जियानो जाया आइ लोगो आं नोंनि जानानै थागोन नोंनि जानानै थानोनो मोजां मोनो आं आरो आं नोंखौ अरायबो नैबे गोरबोआव अननायजों साजायनानै दोनगोन सिमाङाव नुजाफैयो गुलि गुलियै नों सना समायना हायना महरै मोगथाङाव गिखाङो गुरलुब गुरलुब बिखाया गोरबोनि बुजिरोङै रावा खेवनो हाया खुगानि गारां दरजाखौ अननायनि दोहौआ नाजायो लोगोआव लाफानो संसारनि दुखु जारलाखौ राननानै लालायनो खामनानैल' थायो जुजाइनि अर बायदि गोरबोआ गोनां आरो गैयैनि फैसालियाव आद्रा सिमांसो जागोन साननानै नैबे बिखाया गाबखाङो अरायबो लाखिनानै दोनो नोंखौ नैबे गोरबोआव अननायजों जागोन ना नों आंनि जिउनि अरायनि